गतनाके पिलांसिम आं सासेबानो साराय नयता हाय समायाव आं अरो जे बारा दं माने बलगन क्लाबनि ब्लगार कायसा गलि हाबैनाय ओंके चिनि गलियावनो ओंके साराय नयता समायाव आंनि लगायते खरसा दं माने आंनि साकसालायनो बबायखौनो आं नगो फाय दं माने ओंके आरो चिनि गलि लामसगो जुता आनी खाजानि मारदे किजिं साना आनी यूट्यूब चैनल तामने हिंगे तिनि ओ वीडियो हिंगे बेलाइकिना खा खामजगाने कक तामनरबो नुगैनो मानखना सिनि ताखक रॉकी मुरासिंह बुजाकमानि आबो बाहायके बुजाका आबो बिनि बुखति नन्दर इन वीडियो नि बिसिं जै कामकिनस नाय माननाय एबा के सावै माननाय नरक हिंगे नायतनि इन वीडियो न पिलानि सिमि पाइथाक जरा एक्टर रॉकी मुरासिंह बुजाकमानो तयै सिनि बाय रूमी मुरासिंह बबो बिनि फेसबुक नि बिसिं जै पोस्ट खायै साका नरबो कामकिना नुगैनो टंकना स्क्रीन फायदि हिंगे तिनि बिसि कक सालायोय कामके नाय नेलायनो बो ताम हने कक साका एबा के बो ताम हने कक साय खनारिका गतनाके पिलांसिम आं सासेबानो साराय नयता हाय समायाव आं अरो जे बारा दं माने बलगन क्लाबनि ब्लगार कायसा गलि हाबैनाय ओंके चिनि गलियावनो ओंके साराय नयता समायाव आंनि लगायते खरसा दं माने आंनि साकसालायनो बबायखौनो आं नगो फाय दं माने ओंके आरो चिनि गलि इंके गलि चिकन ओंके गलि चिकन आ जागाव कायसा गारि गेराजा दाय दं ओंके गलि तो केसे रेसे बो मोहनाय आपनो सिमिसि आनि लगनि बर आ जे गारि ड्राइवर न गलि चिकन सब हायके गारि दाखायनि सिमजि सुंगिनाय सुंलाय दं ओंके आ समय आ गारिनि गानाव तै बुइ खरनि खरथाम बासा आरो अभिनगरनि खरनि खरथाम मुखां सिनो तै अरनि बरक आवनि मुखां आगै सिनिया इनके बरक आरो हायनो बुजा जाक्सि इनके बरक बाय सिनि कोनो कौलाम जोंनिया वो जे आनि लगनि बरक बु जे ककथाया सामबु गारि ड्राइवर न साव इनके बके गारि दावि तंगो बकुना रेसन बुरलिया आबुसे कक साका लाइथांका आबुसे उपरतै रुख्रेउइनाय आनि लगनि बरमता बहके तो आनि बुसमत मानांके उकुमहिनि तमanda इनके बन थाङै रमिनाय हाय को खामि हनैनाय नंबरनि तामो साबा नगपुरा आमते हाय उलक और साना तंके ओ एरिया एलाकाओ मोटामुटी जतो नानो सिनिबाय लोकल रगा तो वासा मनि के पासानि इनके बर तो कुन दिन आमते अब खलाइया गंके आम किसा खदासा सबनि थांगा गां थाङैनाय ताङै नंबनामथे खैमा खलायका हनैनाय थाङै सुङैका गंके अ जरावा आं सुंमाने कुनो उत्तरयावैनो उल्टा आनो करतेसे अटैक खैखिका गंके आ बर गंके कमप्लिटली मुजाक फेकजा बताम मुखाताम फेकाब तां साइमिया किन्तु बिनि चेहरा तो मुजा मुनायनो साइमान नामथे हे मुजाका गाम থেকে গতনা সুরংখা এরপরে দিন আজ পিলার খরচা এটা খাইকা বিন লগেতে ফরমি মানে বরফ খাগলাইখা বনহাকে সঙ্গ চিনি চিনি খাইকা এরপরে আং ক্লাবনি বরফ রিং করতা তাম সুজরা বম হাই ইনকে আবন পরে ক্লাবনি বরফ থাঙ্কা খরংनै ইনকে বরফনি বুসকাंगो তেসা হাইনা হাই কক সালাইতি নিমনসা খাইনান নিমানসা কমানান কেতো ইনকে ক্লাবনি বরফ খরংनै বুসकांगो नो তেসা হাইনা হাই বরফ এটা খাইতুকা বরফ आसुके बरनि मेन्टल कन्डिशन हानि आपरो ठेकजानि बागै बरफ क्लाबनि बरनो पर्यन्त समान रंलिया बरनि बिसकांगनो बरनि बरबो किसमिसा हाता पायंखा गामते गतनाव थांगा इनके आबनो रुगैने तिनि आमिया हरनो हायनो हायतेसा क्लाबनि बरक तेसा खबर मानलायने क्लाब बलकन क्लाबनि जरा अक्रा तनाय रबर रेंलायखा खंखा इनके बरक कैसा है ना है आना साफिका जे आपरो के जे पिला बेजार खाइनो बररो एकस करिया खारथंबायका गेर पर क्लाबनि बररो फाइनाय बरनो फुन खाइरे बोरेंका बरक फाइलिया गेर पर आना साका खना कल फ्लाइदि सङ जों क्लाबति आबना जने बक सालाया नायनि बरक साफिका गाबनो आपनि तुइने तिनि हायनो हाय क्लाबो तेसा आ जे पिला एटा खाइने आ बरनो रेंगै बरक आ बरनो आइडेन्टिफाइ खाइमाखा गा बरनो रेंगैने आनो सह तिनि आन लगे जे बरक तंनाय रनो सह जतो पार्क प्रब्लेम